गोदान बोसोराव जाहाथे जोंनि बर' हारिजों लोगोसे मुलुगनि हारि माहारिनि गेजेराव जाहाथे बुलाय सोलाय जाया बयबो अनलायनानै बयबो गेदेरखौ मान सन्मान होनानै जाहाथे सोलिलाङो जोंफोरबायदि बर'फोरबायदि गाहाय थाखोनि सुबुं हारिखौ जाहाथे राजखान्थि महरै लांनानै जोंखौ फोजोबस्रांनायनि राहा लामायाव जाहाथे लांनो हाया बिनि थाखाय जोंनि आइ आफा आबै आबौ आदा बाजै बिदा फंबाय गोरों गोरा आबसुनि मावथिफोर राजखान्थिनि मावथिफोर आरो आबादनि मावथिफोर आं बयखौबो मोजाङै मोजां खौसेथि लानानै जाहाथे हारिनि देरगानाय हाबायाव मदद होलायो बेखौनो आङो मिजिंथियो। दुलाराय बाथौ गौथुम दैदेननायाव फैबाय जोङो फोसाबनाय महरै बे बाथौ धोरोमखौ मुलुग संसाराव मुलुग दरबाराव दैदेनलांनो थाखाय नाजागासिनो दङ। आसामाव जोङो दिनैहाय सरकारि बन्द मोननो हाबाय जोंनि धोरोमखौ फालिनो थाखाय फारसेथिं भारत सरकारनि खाथियावबो जों आरजि होदों जाहाथे जोंनि धोरोमखौ भारतनि मोनसे बा पृथिबिनि मोनसे एखुथा धोरोम होननानै जाहाथे गनायथि होयो बिनि थाखाय जोङो नारा नाजागासिनो दङ आरो भारतनि नखर बिफानजों जोङो लोब्बा लाखिगासिनो दं। रंजालि बैसागुआव जोङो रंजानायजों लोगोसे जाहाथे गाव गावनि मावनां हाबाखौ जाहाथे बावनानै थाङा नै जोंहा माइ गायनाय माइ फुनाय हाल खदाल एवनायनि सम फैनोसै रंजानांगौ समाव जों रंजागोन हाबा मावनांगौ समाव जों हाबा मावगोन बेखौनो जोङो आफा इसोर बोराइ बाथौनाव प्रार्थना खालामो आरो बे प्रार्थनाखौ दा खालामगासिनो दङ। आङो सानो बयबो जाहाथे गोसो खुसियै रंजायो बेवहाय नांलाय खमलाय जाहाथे लाबोआ बयजोंबो अनलायनाय आरो मान बावलायनाय जायो बेखौनो आङो बयखौबो नैबे दिनैनि रंजालि बैसागुआव हास्थायदों। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।